Good morning लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। बेरे फुंजानि आं सिखारबायल', मोखां सोखां सुवाखै, खदाय गुजुनाय जागासिनो आंखौ। ओमफ्राय बे थान्दा बोथोर हाबबाथाय आं माने हाया आरोना, गोदोनायाव बिदि गुदुं माबा मोनसे होना लाबाय थायाबानो, हि मेरायना लायाबानो आंहा प्रब्लेम जायो, माथाया बायजोबो आरोना। दा एसे मोजां मोनदों, माने खानथामा बोथोराबो जि मोजां जादों आरोना, सान्दुं ओंखारबोदों। दै लायनाय फैग्रोनोसै, जोंना बिराद दैनि खस्थ' जादों आरोना। न'आवनो लांगोनायावनो दै फैबाय थायोमोन, फैयाखै आरोना, साप्लाय दै फैयोमोन। ओमफ्राय जोंनाव दैखर दंखलथ' जाखाया, अन्थाइ गोजा, 185 गाहाम फुट सिंनिफ्रायसो फैयो आरोना। माने गामियाव गंसे गंसे थायो आरो, गिदिर गिदिर माने दै साना दोनखायो टेंकि, लोंनायखौ बेनिफ्राय लाबोयो, बाहायनायफ्राथ' दैमा सैमा दंखायो। गैया, दै गवाखै लोगोफोर, बेखायनो बेलेगाव सोलायनांसिगोन। लायाबो एफाराम ओंख्रि जाबाय थादोंमोन, लायो नै अखा हानानै थैहांबायसो, आलुआबो सेस दुंहांदों, बरिया जादों बोथोरा। दैनि एथ' खस्थ' नुद', बेटारि रिक्साजों दै रोगानो थांगासिनो दं जों गामिनि साहा। थाखोबाबायसो गासिनो 185 गाहाम फुट सिंनिफ्राय फैयो आरोना बे दैया। गामियाव गंसे गंसे थायो जोंना, बेयावनो दैखौ बयबो रोगाजोबो लोंनायखिनिखौ। ओमफ्राय नै बेफोराव जोंना थोरसि सुनो हायो, दुगैनो हायो, हि जोम सुनायफोराव बिदि आरो, खालि लोंनायनिया बिराद खस्थ' जायो आरोना। जि मोजां जादों बोथोरा। आनारसखौ बानलुवाखै नोंनिया? यो जोंनि बाहागो, बेखौ जों जानोसै। हादैयाव हाये हाना नोंना गैया दे, नोंना आलुनाय नङा। गारदांनाखै हालुजोब्बाय। स्कुटि गोदानाहाय मुसलपुर डिलाराव लानायमोन नालाय, ओमफ्राय फन खालामब्रबबाय आरो, माने बाबुनि लाइभ फट' नांगौ होननानै। ओंखायनो जोङो बाबुजों आंजों मुसलपुर फारसे थांबाय दङ लोगोफोर। फाइनालि मोनबाय जों मुसलपुर। ए बिदिसो जाखुमायो नों पेकेटाव लानानै, मा बुस्थु बेलाय? ओमफ्राय गारि साबिखौ लाबोग्रो, आंनो लाबोथां, गारि साबिखौ लाबो। वाव, थां गारि साबि लेके आओ। अरे हरदो मामा, हरदो। आयु बेलाखौ जानोखौबा पेलायदों नामा नों? हो बिदि खामा मामा, हामा जायो। है बिदिबा लाङालै आं नोंखौबा। थांगोन ना थाङा नों बुंलाय? होमबानोथ' दलद था। बिजि होनो लांनांगौ। मा ओइ नै जसना दुस्थु खालामदों, बिजि होनो लांफै। थाखुमानो हबाव थाखुमादों नोङो? हबाव थाखुमादों? हबाव थाखुमादों? उथि माबा रुथि आंथ' हाया मामा, आं थालिर जानो मोजां नङाबा जानाय आं। नों जादोब्रा, मानै मानै जादोनो जायो आरो। फिथा बानायनो दे मामा, फिथा फिथा। दैयाव मामुना बिराद थालिर फिथा बानायना जाहोयोमोन आरोना, ओमफ्राय दिनै लुबैदों माने जाना नायनो होननानै। गुबुन थालिरजोंबो जायो, बाट सिनि साम्फा दङ जोंहानाव, सिनि साम्फा थालिर बियो। ओमफ्राय माइरं गुन्दै देना लाबाय, बानायनो नायदो आरोना मामोना, जाना नायनोसै दिनै माबायदि जायो। थालिर बिलाइ अन गुन्दै आरो थालिरखौ नै बिदि मिलायना लादों आरोना। साबसिन जायो। बेखाय नै बनावनो बानायदों आरोना। वाव, नांगौना नोंखौ?